पहिलानो बुबाग्रानो खुलुमु याफागो ते चिनि प्रेस मीडियानो हामबाय जों तिनि कचाम कासिंमा कामिंगो काइसा जॉइनिंग प्रोग्राम ताबंनो खलायले पाइद्र चिनि बिसिंगो तिनि पान्दानि बिसिंतै जों बाय महाराजानो हामजागै तिनि तिप्रामो थाना हामजागै जों बाय तिनि सामिलং फाइखा बरकनि मंखा को कामिनि न अखरा खरकसन नखरनि बरकनो बरम गनां गुलक साधन जमातिया बनि लगे तंगो बुटार फर बुटार्स बनि परे पवित्र भक्ति जमातिया बरम गनां जे बनि लगे को बुटार तंगो 2 बुटार पद्मा देवी जमातिया बबो हायनि हाय बनि लगे 2 बुटार तंगो ते बरम गनां विक्रम किशोर जमातिया बनि लगेबो चिनि 4 बुटार्स तंगो ते पाइथागो चिनि बरम गनां बालपद जमातिया बासपद जमातिया बनि बुखंगबो 2 voters दङ टोटल 14 voters चिनि महाराजानो हामजागै चिनि तिनि पान्दानि बिसिंति बरक जों बाय फाइ जॉइन खाइफैखा बरक न खाकवार बाय अन बिहाफ अफ चिनि तिप्रामथा ते महाराजानि दागे मंबाय महाराजानि तरफ থেকে खाकवार बाय बरक न खाकुफुर बाय जों लाम सगैना हामबाय।